गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन नोंथांनिसिम जासिहरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आं आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथाङा आंनि रादाब फरायनायखौ जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। बावैसो साननि सिगाङाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय महरिपारा ओनसोलनि फुख्रिपारा मुंनि दाबसे गामिनि मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरि मुस्रि मनेस्वर दैमारि बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गावखौ आदा मुङैसो गाबज्रिनांगौ होनना बुंदोंमोन होनना बुंनाय रावखौ बारग' भलेन्टियार फर्सनि लेङाइ आफादगिरि बान्दु ब्रह्म बिथाङा तामुलपुराव खौरां मेल लिंनानै गोख्रों रावजों सोंखारियो। बिथाङा बुंनाय बादिब्ला मनेस्वर दैमारिया बड'फाखौ लासिंसिं खालामनाय जादों। बेनि थाखाय बिथाङा बर' हारिनि रायजो राजाफोरनि खाथियाव निमाहा बिनांगौ। लोगोसे बिथाङा मनेस्वर दैमारि बिथांखौ गोख्रों सोंलु दैखाङो दि जेब्ला बड'फाया थैदोंमोन आरो जों जेब्ला बिथांनि बुंनाय लेखा बिथांखौ हाखर जावनानै फबदोंमोन अब्ला नोंथाङा बहा दंमोन? अब्लाथ' नोंथांखौ जों नुवाखैमोन। बायदि बायदि सोंलुजों लोगोसे बड'फानि सायाव बेबायदि जानला मानला बाथ्रा बांसावनायखौ गोख्रै बन्द' खालामनांगौ होनना गोख्रों रावजों सोंखारियो। नङाब्ला बेनि थाखाय आयेननि हेफाजाब लागोन होननाबो बन्दु ब्रह्म बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों रोखा बुंथियो। मिथिंगानि मायाखौ सुबुं माहारिया दिनैसिमबो हमजोबनो नाजानानैबो हमजोबनो हायाखै। मैया करिमगन्जनि पाथारकान्दी समाजनि सिङाव थानाय भेङारबन्द गाव पन्चायतनि गपालपुर मुंनि दाबसे गामियाव दाब दाब गोबां जायगायाव हा सिंनिफ्राय अर ओंखारदों। जायगानि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला गोबां साननि सिगांनिफ्रायनो बेबायदि जाथाया बे ओनसोलाव जाबोगासिनो दं आरो गोजां बोथोराव बांद्राय जायो होननानैबो बिथांमोना फोरमायो। मख'थावनादि 30 बोसोरनि सिगांनो अएनजिसिआ बे ओनसोलाव आनजाद नायनानै मिथेन मुंनि मोनसे रोखोमनि गेसखौ बेवहाय मोननो हायो। नाथाय दिनैसिमबो बे ओनसोलाव सोमोनांथाव बे जाथायनि सायाव आसामनि मिथिंगायारि बिफाननि जेबो उनसंनाय नुवाखै होनना जायगानि सुबुं अजद दैखांनायखौ नुनो मोनो। सोलोंथाइ बिथिङाव सानखान्थि आयदाया मोनसे बयनिख्रुइ गेदेरसिन बिफाव थानायखौ जों बयबो नुनो मोनो। नाथाय जों सानखान्थि गैयाब्लासिनो बुहुमनि सोलोंथाइ बिथिङाव मोनसे वर्ल्ड रेकर्ड खालामनो नागिरनाय बायदियै 1993 मायथाइयाव गायसननाय आरो 2013 मायथाइयाव सरकारि महरै गनायजानाय लखिमपुर जिल्लानि सबनस्रि मुंनि जायगानि गंसे गोजौ फरायसालियाव 10 बोसोरनिफ्राय दिनैसिमबो सानखान्थि फोरोंगिरि गैया होनना बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि प्रफुल्ल नाथ मेस बिथाङा बुङो। आरो बिथाङा बुंनाय बादिब्ला बिथांमोना फरायसालिनि सामलाय आफादजों खौसेयै लोगो नांनानै गोदोनिफ्रायनो गोबां मेम'रेन्डाम होब्लाबो जेबो जायाखैब्लाबो फिन 25 आगस्ट खालि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम, 27 आगस्ट खालार खालि आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथांनिसिम आरो 18 आगस्ट खालार खालि जिल्लानि डिसि बिथांनिसिम गासै 132 फरायसाफोर थानाय बै फरायसालिनि थाखाय मेम'रेन्डाम गथायफिनो होनना रोखा रावजों फोरमायो। आसाम पुलिसनि सायाव बावैसो साननि सिगांनिफ्रायनो गोसोम दागो नांबोनाय नुथायखौ गोबां रादाब नायगिरि बिथांमोना नुबोगासिनो दङ। जाय समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम रायजोखौ भारत हादरनि मादाव 5 नं रेंकआव लांनायनि जाय सिमां रनसायदों बेखौ नाथाय आसाम पुलिस बिफाननि सानैसो पुलिसफोरखौ नायनानै सम्भब जागोन बायदि नुहुरा। मानोना फिन मैया गासै सा 5 पुलिसफ्रा सुपारि बेपारिनिफ्राय 5 कौटि रां दाबिनायनि दायाव एरेस्ट खालामजाफिनबावबाय आरो बिथांमोननि मुङा फारियै देबजित गिरि, हुकां दास, एबिसि इन्जामामुल हासान, गारि ड्राइभार दिग्जय रय आरो हमगार्ड नबिर आहमेद। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथाङा आंनि रादाबखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनिसिम फिन जासिहरफिननानै नोंथाङा दिनैसिमबो आंनि एसपि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब आरो रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।